भारतनि सा 10 धोनिसिन सुबुंफोरनि फारिलाइ फोसावदों। भारताव अरबपतिफोरनि अनजिमाया लासै बांगासिनो दं। फर्ब्स मुंनि लाइसिया भारतनि जौसिन सा 10 धोनिसिन सुबुंफोरनि फारिलाइ फोसावदों। लाइसिनि बादिब्ला भारताव आथिखालाव 205 अरबपतिफोर दं। बयनिख्रुइबो बांसिन धोनि थानाय हादरफोरनि फारिलाइयाव आमेरिका आरो चीनआ भारतनिफ्राय सिगांसिन। गोनांथार बाथ्राया बेनोदि रिलायंस इंडस्ट्रीजनि मासिगिरि मुकेश आम्बानीआ फारिलाइयाव जौसिनाव थाबाय थादों। बिथांनि सम्पथिया $116 बिलियन, जाय भारतारि रांनि हिसाबाव 9.5 लाख कौटि। मुकेश आम्बानीआ भारतनि अनगायैबो एसियायावबो सासे धोनि सुबुं। बिथाङा मुलुगनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुंफोरनि गेजेराव 15थि मासियाव दं। बे फारिलाइयाव आडानी ग्रुपनि गाहाय गौतम आडानीआ नैथि सारियाव दं। फर्ब्स लाइसिआव भारतनि जौसिन सा 10 धोनिसिन सुबुंफोरनि फारिलाइयाव गोदान मुंफोरबो दाजाबदेरनाय जादों। DLF ग्रुपनि मासिगिरि कुशाल पाल सिंहनि मुङा फारिलाइयाव 10थि मासियाव दं। कुशाल पाल सिंहनि गासै सम्पथिया $18.1 बिलियन होननानै बुंनाय जादों। गौतम आडानीआ फर्ब्स फारिलाइयाव नैथि थाखोआव दं। गौतम आडानीआ आडानी ग्रुपनि मासिगिरि। बिथांनि सम्पथिखौ $67 बिलियन होननानै साननाय जादों। आडानीआ मुलुगनि 24थि मासियाव दं। बे फारिलाइयाव 3थि मासियाव SCL एन्टारप्राइजनि शिव नादरनि मुङा दं। बिथांनि गासै सम्पथिखौ $38 बिलियन हमनानै लानाय जादों आरो शिव नादरआ 48थि मुलुग रेंकआव जायगा आवग्रिना दं। साबित्री जिंदाल आरो बिथांनि अपि जिंदाल ग्रुपनि नखरा फारिलाइनि 4थियाव दं। बिसोरनि सम्पथिखौ $37.3 बिलियन हमनानै लानाय जादों आरो बिसोर 49थि मुलुग रेंकआव दं। बे फारिलाइयाव फार्मासिउटिकल्स इंडस्ट्रीजनि दिलीप शांघवीआ 5थि मासियाव दं आरो बिथांनि मुलुग रेंकिंआ 77थि मासियाव दं। दिलीप शांघवीनि गासै सम्पथिया $26.4 बिलियन। बे फारिलाइयाव भेक्सिन मैन्युफेक्चारिं इंडस्ट्रीजनि साइरास पनावालआ 6थि मासियाव दं। बिथांनि सम्पथिखौ $25.1 बिलियन हमनानै लानाय जादों आरो साइरास पनावालआ मुलुगनि 81थि मासियाव दं। बिरला ग्रुपनि कुमार मंगलम बिरलाया फारिलाइनि 7थियाव दं। बिथांनि गासै सम्पथिया $22.2 बिलियन आरो बिथाङा बुहुमनि 95थि मासियाव दं। फारिलाइयाव मित्तल ग्रुपनि लक्ष्मी मित्तलआ 8थि मासियाव दं। बिथांनि गासै सम्पथिखौ $18.7 बिलियन हमनानै लानाय जादों आरो मित्तलआ मुलुग रेंकिंआव 116थि मासियाव दं। डि मार्टनि गायसनगिरि राधा किशन दमानिया फारिलाइयाव 9थि मासियाव दं आरो बिथांनि सम्पथिखौ $18.3 बिलियन हमनानै लानाय जादों आरो दमानिया मुलुगनि 122थि मासियाव दं। बेनि अनगायैबो फारिलाइनि 10थि फारियाव कुशाल पाल सिंह, जाय DLF ग्रुपनि मासिगिरि। बिथांनि गासै सम्पथिखौ $18.1 बिलियन हमनानै लानाय जादों आरो बिथाङा बुहुमनि 124थि मासियाव जायगा आवग्रिना दं।